सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरा पावाराव थानाय दैदेनगिरिफोरा दिनैसो माने बिथांमोना जानो ओंखारबोबाय। बेयाव गोदान आफाद आरोबाव जोनोम होनायनि बाथ्रा सावरायदों। बे गोजौआव थानाय दैदेनगिरिफोरा दिनैसो मानो सिरि मोनखो? बे खाबुखौ लानानै दिनै जोंनि मानसिफोरखौ लानानै आरो गोदान आफाद दानायनि मोनसे बिथांमोना दिनै सिमां नुदों। 3-4 ग्रुपजों 10 लाख 5 लाखनि स्किम हरनाय जाथोंसै, नोंथांमोना फैदो। बे बोसोरब्रैयाव जोंनि मानसिफोरनो सासेनोबो स्किम होआखिसै, डेभेलप जाहोआखिसै। बे बोसोरब्रैयाव बिटिआर सरकारा सासेबो एनडिएफबिखौ थिकादार खालामाखिसै। मा साथामजों मा 5 लाख 10 लाख कौटि थाखा हो, जेराव बे थाखाया नोंनिबो नङा आंनिबो नङा, सरकारनि। जोङो मैया गुवाहाटी हाइकर्टआव थांनानै एनआइएनि माखासे एडभकेट जोंनि साइडनिफ्राय बिथांमोनजों जोङो सावरायहैदोंमोन। बे सावरायहैनायाव जोङो मोनथिनो मोनदों जे बै समाव कनभिक्ट जानाय जि फांसिनि अर्डार मोननाय बिथांमोननि सायाव दा एडभकेट बिथांमोना जोंनो क्लियारलि भाबै खोन्थादों जि फांसिनि अर्डारमोन बिथांमोननिया, नाथाय दिनै बिथांमोना फांसि जानाय नंलिया होननानै। जों जोबोर गोजोननाय मोनदों बे बाथ्राखौ खोनानानै। आरो बेजों लोगोसे जोंनो खोन्थाबावदों जे नोंथांमोननि जे फरामनि नारा नाथा खामानि मावनाय बे खामानियानो जोंनि जि खामानि मावनाय बेयाव हेफाजाब होफैदों होननानै। आरो बेखौ सावरायनायाव जों थांफादोंमोन। भिक्टिमाइज फेमिलिनिफ्रायबो जोङो लानानै थांफाखादों। बिथांमोनाबो मोजाङै मिन्थिगौ। आरो बेनि अनगायैबो जोंनो गभर्नमेन्टआ दिनै मा बाथ्राफोर फोरमायदों आरो दिनै केसनि सायाव माबायदि गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय इनिसिएटिभ लादों बा लासिगोन, बेखौ जोङो बिथांमोन एडभकेटफोरनो जोङो खावलायदों। आरो फैबाय थानाय समाव जिखुनु हियारिं जायोब्ला जे मोनसे स्ट्रं भाबै नोंथांमोना हियारिं टाइमाव जेन बाथ्राफोरखौ बुङो होननानै जों बिथां एडभकेटमोनखौ खावलायबोदों। बिनि उनाव जोङो मानगोनां आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि हम एन्ड पलिटिकेल मानगोनां तिवारी सारजोंबो जोङो सावरायलायदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सारनि दैदेननायाव दा बेयाव जों सावरायनाय जादों जे जोंहा एनआइए केस हिसाबै गोबांथार पेन्डिं जानानै दं। माखासे ट्रायलाव दङ, माखासे आन्डार ट्रायलाव दङ। दा बिथांमोननि केसफ्रा जेन थाबैनो मावफुंजायो, बिथांमोनाबो जेन जोंबायदि थाबैनो उदां अख्राङाव नुजाफैयो, गाव गावनि बिसि फिसाफोरजों बा न'खरनि मानसिफोरजों लोगोफोरजों जेन मोनसे मोजां रोखोमै संसार जाफैनो हायो, बेनि सायाव जोङो सावरायदों। आरो गासै बाथ्राफोरखौ जोङो मानगोनां एडिशनेल चिफ सेक्रेटारि हम एन्ड पलिटिकेल बिथांजों जोङो सावरायलायदों। जिहेतु जोंहा गोबां केस सालाय थाखा फैसा जेबो गैला। दा बिदि हिसाबै बेयाव मोनसे थांखि लानाय जायोदि गभर्नमेन्ट साइडनिफ्राय, आसाम गभर्नमेन्ट साइडनिफ्राय जेन थाबैनो बे सानसे साननैनि गेजेरावनो पिपि बा पाब्लिक प्रसिकिउटर सासे एपइन्टमेन्ट होनाय जाथोंसै। आरो बेनि गेजेरजोंनो बेसेबांनाखि जोंनि एडभकेटफोर दङ बिसोरजों खामानि मावनानै ब्रिफिंसफोरखौ होलायनाय जाथोंसै होननानै जोङो मैया थांखि लानाय जादों। दा जोबोर गोजोनथाव। आसा खालामदों बावैसो साननि गेजेरावनो जाय बिथांमोना एनआइएआव दङ बिथांमोननि खामानिफ्रा माने मावफुंजागोन आरो बिथांमोनाबो जेसे हायो थाबैनो जोंजों लोगो मोनफैलायगोन होननानै। दा बेबायदिनो जोंनि नारा नाथा लाजिया फांजिया लेखा रोङा फरा रोङाब्लाबो नाजाथाबनायनि गेजेरजों खामानिफ्रा मोनसेनि उनाव मोनसे जानायनि लामायाव थांबाय थादों। आरो बेजों लोगोसे जोङो सावरायबावदों जे मार्टियास केसनि सायाव। दा मार्टियास केसनिया जाहैबाय
दिनै गोबां मानसिफ्रा दिनैसिम जोंनि जाय अरिजिनेल मुंख्लं बा बिर जोहोलावफोर बिथांमोननि मुङाव दिनैसिमबो गोबां भेरिफिकेसन जायाखै जों मोनथिनो मोनदों। मानो होनोब्ला गोबां जोंनि दैदेनगिरिफोरनि बा मुंख्लंफोरनि बिर जोहोलावफोरनि गोथै सह'खौ जोङो मोनबोनाय जायाखै। बबेबा हाजोफ्राव, बहाबा दैफ्राव बा बबेबा हादोरफ्राव गोमानानै थाहैबाय। दा बिदि हिसाबै गभर्नमेन्ट साइडनिफ्राय भेरिफिकेसन खालामनो उसुबिदा जादों। दा माबोरै हायो बिथांमोनखौ बा बिथांमोननि न'खरफोरा दिनै एक्स ग्रेसियाखौ मोननो, बिनि सायाव जोङो सावरायनाय जादों। मानो होनोबा थाखा फैसाया गिदिर बाथ्रा नङा। गोबां जोंनि मुंख्लं न'खरफोरनिफ्राय बे बाथ्राखौ बुंहरदों। दिनै जों बुजि मोनदों जे थाखा फैसाया गिदिर नङा। जेब्ला मुंख्लं खाम्फा लुगोन बे समाव जोंनि आफामोननि बा जोंनि न'खरनि बा जोंनि बिर जोहोलावनि नामाबो जेन थायो, बिनि मुङैसो गभर्नमेन्टआ भेरिफिकेसन खालामनांगौ होननानै बिथांमोना जोंनिसिम फोरमायदों। जों थाखा फैसाखौ बारा नांजाया होननानै। दा जुदि बिथांमोना भेरिफिकेसन जायाब्ला बिथांमोननि मुङाथ' बै खाम्फायाव लिरजानाय नङा। दा बेखौ जोङो माने सिन्था खालामदों आरो बेनि थाखायनो जेन रावबो थालाङा बेखौ लानानै जोङो गभर्नमेन्टजों सावरायनाय जादों आरो गभर्नमेन्टनिफ्राय बे बुस्थुखौ बिफिननाय जादों। दा बे मोनसे आरो बाखिथ' 628 बियो थाबैनो होजासिगोन नभेम्बर डिसेम्बरनि गेजेरावनो। आरो बाखि बेसेबांनाखि आद्रा दंबावो 1400 मुंख्लंफोरनि लिस्ट, बेखौबो थाबैनो भेरिफिकेसन खालामनो होननानै गभर्नमेन्टआ थांखि लानाय जादों। आरो जायफ्रा दिनैसिम भेरिफिकेसन जाथाराखै बेखौबा जोंनो लानाय जादों। बे आरो माखासेखौ अलरेडि दाखालि जोङो साबमिटबो खालामनाय जाबाय। दा आङो फोरमायहरनो सानदों बा मोनथिहोनो सानदों, जोंहा मोनफ्रोमबो जायगायाव डिस्ट्रिक्ट कमिटि दंजोबखासै। डिस्ट्रिक्ट कमिटिनि आफादगिरि नेहाथारि, बिनि अनगायैबो साब डिभिजन कमिटि दङ आरो बिनि अनगायैबो PS बा पुलिस स्टेसन बेबायदि मोनसे जों दानानै होजोबदों। पुलिस स्टेसननि आन्दाराव, साब डिभिजननि आन्दाराव, डिस्ट्रिक्टनि आन्दाराव। दा बिथांमोनखौ लोगो लानानै बै दैदेनगिरि, डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बा साब डिभिजननि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो लानानै जेन बयबो मा जादों, मा प्रब्लेम जादों बेफोरखौ फोरमायलायनानै जेन खामानिखौ मावो, आं बयखौबो खावलायहरनाय थाबाय। आरो बेनि अनगायै जोङो दा सावरायबोदों बा सावरायदों, दाख्लैनिफ्रायनो सावरायबोनाय थादों। आसाम पुलिस, जाय बिथांमोना आसाम पुलिसाव 2% खथायाव एप्लाइ खालामदों, बिथांमोना दिनै एडमिट कार्ड बा रेजिस्ट्रेसन बायदिफ्रा सफैबाय, जों खोनानो मोन्दों। बेनिखायनो आङो बुंहरनो लुबैदों, जाय बिथांमोना एप्लाइ खालामदों बिथांमोना जेन इउनाइटेड फराम अफ एक्स NDP-नि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि जाय डिस्ट्रिक्टआव दङ बिथांमोना बे डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोरनो जेन एडमिट कार्ड आरो बै आफादनि जि डकुमेन्टस दं बै समनि ADGP-नि इसु खालामनाय आइ कार्ड बा IGP-नि इसु खालामनाय मोनसे आइडेन्टि कार्ड आरो बिनि अनगायैबो चेक मोननाय चेकनि जिरक्स जि दङ बेखौ होफानो थाखाय आं बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। बेयाव खिन्थु गुबुना जानाय नङा, खालि NDP जाथारनांगोन। बे माने NDP-नि थाखाय स्पेसियेल मोनसे खथा खालामनाय जादों 2%। बेनिखायनो बेवहाय NDP-आनोल' जागोन। आं बेवहाय आरो मोनसे फोरमायनो सानबावदों जे खारनाय आरो बारनाया मास्ट बि, बेखौ पास खालामथारनांगोन। पुसआप बेखौ खालामथारनांगोन। बाखि लिरनाया जेसे हायो बेयाव रायलायनाय जागोन आरो बेयाव एसेबां गोनांथि जानाय नङा जोंनि थाखाय। दा मेनलि खारनाय आरो बारनायखौ जोङो माने इम्परटेन्ट, बेखौ जोङो एखेबारे देरहाथारनांगोन आरो बे मोनसे थाबाय। आरो बेनि अनगायैबो जाय बिथांमोना 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव दाखालि EDRE-आव जाय बिथांमोना
माबा होदों एप्लाइ खालामदों बा लिरदों 3rd ग्रेड 4th ग्रेडफ्राव एग्जाम होदों बिथांमोनखौबो एखे सेम बे जाय बिथांमोना होदों बिथांमोनखौबो बेबायदिनो डकुमेन्ट्सफोरखौ होनो थाखाय आङो खावलायहरो स्टेटआवनो जा बिटिसिआवनो जा बेसेबांनाखि होदों बयखौबो माबानो थाखाय बे डिस्ट्रिक्टफोरनियावनो होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बाखि गासैबो डिस्ट्रिक्टनि आफादगिरि नेहाथारिफोरनो बाथ्राफोरखौ खोन्थाहरनाय जाखाबाय जेन नोंथांमोना बिथांमोनजों थांनानै जेन सावरायलायो आरो जोङो माखासे बाथ्रा दा खोनाबाय थानो मोनदों बावैसो साननि सिगांफोराव जोंनि बिटिआरनि बा बिटिसिनि दैदेनगिरिफोरा जोंनि खामानियाव बेबायदि मोनसेबो मावबोनायखौ जों नुनो मोनाखैमोन जों बोसोरब्रै नेदों बोसोरब्रैयाव बिथांमोना जोंनि खामानिनि थाखाय टाइम होनो हायाखिसै बा बिथांमोना सम होनो हायाखिसै जायनि थाखाय दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जोनोम होनानै जोङो बै बिथांमोन मावनांगौ खामानिफोरखौ दिनै जोङो मावबोदों आरो मावगासिनो दं दिनै जोंनि नाजानायाव जोंनि खामानि मावनायाव गासै एनडिएफबिनि जि समयसा क्ल'जआव थानाय जि रिलेटेड माखासे बुस्थुफोर दिनै मोनसेनि उनाव मोनसे मावजानायनि लामायाव दं आरो मावगासिनो दं दिनै बैफोर खामानिफ्रा फिथाइ थायनो नागिरगासिनो दङ फुलिबाय फिथाइ थायहां जाबाय दिनै मोनजानायनि लामायाव फैबाय दासो नाथाय दिनैसो बै बुस्थुखौ नुनानै दिनैसो जोंनि दैदेनगिरिफोरा सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरा पावाराव थानाय दैदेनगिरिफोरा दिनैसो माने बिथांमोना जानो ओंखारबोबाय बेखायनो आं खावलायो जेन जोंनि जि खामानि मावनाय बेयाव नोंथांमोना हाबसननो नाङा जोंखौ इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनोबो जेन नोंथांमोना हायोब्ला जोंखौ मददसो खालामनांगौ आलादा भाबै मावनो नाङा हायोबा जोंखौ मदद खालाम आं बेखौसो खावलायहरदों नाथाय दिनै नोंथांमोननि जि खामानि लानाय जों नुगासिनो दङ मैयासो सापागुरिनि हटेलाव मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिटिआरनिनो डिपुटि सिएम गबिन्द चन्द्र बसुमतारी बिटिआरनिनो इएम रन्जित एबा फेरेंगा सावरायगोरा बड'सा आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ जों नुनो मोनदों बेयाव दंबावोमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन जोंनि माखासे जिरायनानै थानाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ मैया लानानै बिथांमोना सावरायलायदों बेयाव जों मोनथिदों जोंनि सर्सफोरा जोंनो खोन्थादों जे बेयाव गोदान आफाद आरोबाव जोनोम होनायनि बाथ्रा सावरायदों सावरायनाया बेनो जे बेयावहाय दासो गोदान आफाद दानायनि माने जों जि खामानि मावदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बे खामानिखौनो मावनो होननानै बिथांमोना थांखि लादों केसनि सायाव रिहेबिलिटेसन मोनिफोरखौ मोनहोनाय केसफोरा उइथ्र' जायैफोरखौ उइथ्र' जाहोनाय साख्रि मोनैफोरखौ साख्रि मोनहोनाय आरो गुबुन गुबुन जाय बुस्थुफोरा दिनै जों मावै मावै फ्राय गभर्नमेन्टआ इनिशिएटिभ लाबाय मावजेनबाय बे बुस्थुखौ दिनै आरो बिथांमोना गोदानै मावफिननो होननानै दिनै थांखि लाबाय बिदिबा बोरै जागोन हायोबा फै जोंखौ मदद होफै जोंथ' नेदोंमोन ना जोंथ' खावलायबोदोंमोन ना बहुद बार जों खावलायबोदों बहुद बोसोर नेबोदों बहुद बार बुंबोदों जों स्वयं जों खोनानोसो मोनबावदों जोंनि सिगाङाव बुंदों दिनै जों नाम लाया दिनै आंनि खामानिया खालि फैसा हरनायल' आं दा मा मावनांगौ आरो 4 बोसोरनि उनाव जुदि बे बाथ्राया जुदि
4 बोसोरनि उनावसो बुङोब्ला मा जागोन? जों बेयाव शक जादों, आन्दायदों। आरे नोंथांमोनानोथ' लिडार, नोंथांमोनानोथ' सागान होदों, नोंथांमोनानोथ' मावनांगोन, आरो सोरथो दंबावो? जोंनावसो साजेसन बिबाय, नोंथांमोना सावरायलायनानै दे बुंदो। बोरै जागोन? आरो नोंथांमोनानोथ' हायेस्ट दैदेनगिरि, नोंथांमोनानोथ' सागान होदों। बेवहाय आरो जों माब्रै जों मा होनांगौ जाखो? ना जोंनाव पावारानो दं, ना मायानो दं, ना थाखायानो दं, ना फैसायानो दङ? जों जाबाय फिसा मानसि, नोंसोरबायदि गोरोंबो नङा, लेखा गोरोंबो नङा। जों जाबाय मावग्रा, सेल अबे दा अर्डार। जों खामानखौ मानि फैग्रा मानसि, चेन अफ खामान बायदि जों थांग्रा मानसि। चेना जेरै मोनसेनि उनाव मोनसे बारदों, बेबायदिनो जों खामानिखौ मावबोदों। दिनै बे गोजौआव थानाय दैदेनगिरिफोरा दिनैसो मानो सिरि मोनखो? जाय बुस्थुआ फिथाइ थाइहां जाबाय, बे बुस्थुखौ जानो दिनै बिथांमोना ओंखारबोबाय। दुखुनि बाथ्रा। जों मोनथिदों, बेजों लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि सोद्रोमाफोरखौ दिनै बिथांमोना लांनो नागिरदों। ओरैनोथ' सोखावखाबाय, बोखावखाबाय। जों मोनसे थांखि लानानै आफादा जोनोम होदोंमोन। जों रावबो पलिटिकेल बा जिखुनु पलिटिकेल हान्जानि सिङाव नङा। जों इन्डिपेन्डेन्ट, जों रावजोंबो दाजानायबो नङा आरो रावनिबो बोसोनखौबो जों मानिया होननानै जोङो सोलिबोदोंमोन। नाथाय मा खालामखो? जोंखौ दिनै जोंनि दैदेनगिरिफोरखौ साफा लांनानै पलिटिकेलाव इनभल्भ खालामबाय। आरो जोंनि माखासे बिथांमोनाबो बुजिया सोमजिया दिनै बाहागो लाहैबाय, गाब्र'हैबाय, गासैबो स्किमाव दिनैहाय इन्ट्रेस्ट होबाय। जायनि थाखाय जोङो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ दोनथ'नो गोनां जादों। मानो होनोब्ला जोंहा दायो मुहुर्त 4 बोसोराव जोंनो बेबायदि खामानि मावनोथ' सुबिदा होबोखायाखिसैनो। होबैनि थाखायनो जों लाजिया फांजिया दिनै दिल्लीयानो जा, गुवाहाटीयानो जा, बा बहाबानो जा, चिफ मिनिस्टार बा सोरबा गासैखौबो जों नारा नाथानि गेजेरजों जोङो रावखौबो नेयालासे जोङो लोगो हमबोदों। दिनै गोबांथार खामानि मावनो गोनां दङ। दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा बेयाव इनएक्टिभ जानाय हिसाबै खामानि मावनांगौ उसुबिदा जानायलाय दिनै ड्राफ्टिं खालामनांगौ, दिनै बायदि सावरायहैनांगौ, दिनै लिड लानांगौ, थाखा फैसानि खोथा दङ। दा बेफोरखौ सिन्था खालामनाय उसुबिदा जानायनि थाखाय जों जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ बिबाननिफ्राय जोङो दोनथ'नाय जादों। जोंथ' रावखौबो एक्सपेल खालामाखै, गासैबो आफादावनो दङ। दा बै खाबुखौ लानानै दिनै जोंनि मानसिफोरखौ लानानै आरो गोदान आफाद दानायनि मोनसे बिथांमोना दिनै सिमां नुदों। बियो खिन्थु बिराद गिदिर भुल जागोन। मानगोनां जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि नोंथांमोन, दिनै नोंथांमोन थासेयाव बेबायदि आरो गोदान गावहोबावोब्ला, नोंथांमोनानो जुदि खालामनानै जुदि होयोब्ला जोंनि गेजेराव निस्सय आरो गावजों गाव माबा मोनसे सोंखारिलायनाया फैगोन। बेनिखायनो आं खावलायो, जेसेबांनाखि दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, बा बिटिआरनि सिएमआनो जा, डेपुटि सिएमआनो जा, आरो गुबुन एमएलए बिथांमोनानो जा, गासैखौबो आं खावलायगोन जे नोंथांमोना बेफोरबायदि दायाबा मोजां। ज'यैनो खामानि मावलाङोब्ला मोजां। दिनै जों खोनानो मोन्दों, मैयानि जि सिगनेट पार्कआव जि सावरायदों, बेयाव जों खोनानो मोन्दों 3 4 ग्रुपजों 10 लाख 5 लाखनि स्किम हरनाय जाथोंसै, नोंथांमोना फैदो। मा बाथ्रा बेलाय? बे बोसोरब्रैयाव जोंनि मानसिफोरनो सासेनोबो स्किम होआखिसै, डेभेलप जाहोआखिसै। बे बोसोरब्रैयाव बिटिआर सरकारा सासेबो एनडिपिखौ थिखादार खालामाखिसै। इलेक्सन गेलेजानो गिनानै थाखा फैसा सासेबो बानायहोआखिसै। जों नुबोदों। दिनैसो सरकारानो बारा गोबाव गैला, बेखिनि समावसो जुदि 3 4 जों 5 लाख 6 लाख हरोब्ला बिथांमोना दाहार लानानै खामानि मावनोसै। लास्टआव मा जागोन? बेनि बिलखौनो हरनो हानाय नङा। मानो बोसोरब्रैयाव मानो होआखिसै, दिनैसो मानो बुंखो? जों साननो गोनां जादों। दा जिखि जाया हरोब्ला मोजां। मा 3 जों मा 5 लाख 10 लाख कौटि थाखा हो?
जेराव बे थाखाया नोंनिबो नङा आंनिबो नङा सरखारनि। आरो जों खोनानो मोनबावदों मासे मास जाय एनडिएफबिफ्रा थागोन पार्टिजों गोदान आफादाव बिथांमोननो मासे मास 20,000 होगोन होननानैबो जों खोनानो मोनदों। जोंनो बेबायदि रिपर्टखौ हरदों। नंगौ नङा आं क्लियार नङा, खिन्थु जोंनो बेबायदि खोन्थादों। होयोब्ला मोजां, जोंहा बुंनांगौ गैया, जेराव जा गैखाया 20,000 होयोबाथ' बुहुत मोजां। जों बेबायदि खोनादों। दिनै बैबायदि मोनोबाथ' थांखागोन, थांनायखौ जों जेबो बाजाया, होयोब्ला खिन्थु मोजां। आरो बिनि अनगायैबो न' गंसे गंसे होनो होननानै मैया थांखि लादों होननानै जों खोनादों। होयोब्ला मोजां। जोंनि मानसिफ्रा दिनैसिम प्लास्टिक खोबनानै उन्दुनो गोनां जादों, हादान खारबाबायनो गोनां जादों, केसआव सोलि थाखा फैसा जोबनो गोनां जादों। केस जानाय लोगोफोरनि हिनजावफ्रा दिनै फिसायखौ नेनो हायियाव, थाखा फैसा गैयियाव दिनै गुबुनजों हाबा जाफिननो गोनां जादों। बिनि अनगायैबो जोंनि जि जेलाव थानाय मुंख्लं जानाय बिथांमोननि हिनजावफोरा, बिसिफोरा, फिसाफोरा दिनै दिल्ली मुम्बाइ थाहैनो गोनां जादों, दाव दाननो गोनां जादों, अन्थाइ दिख्रुबनो गोनां जादों। आरो गुबुन गोबांथार जाय बुस्थुखौ दिनैनि दिनाव बर' सुबुंफोरा बा बर' माहारिफ्रा मावथावा, बेफोरखौ दिनै मावनो गोनां जादों। दिनैनो बेफोरखौ नायनांगौआ नोंथांमोननि दायथ'खा। बेनिखायनो होनांगौ। आंनिब्ला न'मा गंसे बेसेबां हायो होनांगौ, फिसा बा गिदिर खालामनानै हरनांगौ, आं बेखौसो खावलायगोन। मोजां डिसिसनखौनो लादों, बेनि थाखाय आं साबायखर होयो। बेनि अनगायै आरो खोनाबावदों बाइ इलेक्सनाव जोंना एनडिएफबि हिसाबै थानोथ' न' गैया, एबसु अफिसफ्रावनो थानानै बाइ इलेक्सनाव बाहागो लाथोंसै। दिनै एबसु अफिसफोरखौ एक्स एनडिएफबिफोरनो हगारनो नागिरदों बाइ इलेक्सननि थाखाय, बेबायदि होननानै जोंनाव सर्स फैदों, जों मोनथिनो मोनदों। मोजांनि खोथा, जेराव जोंहा न'आनो गैखाया, बेबायदि जायगा जुदि जोंनोबो जुदि अफिस खालामनानै होयोब्ला निस्सय जोङो जायगाफोराव, ओनसोलफोराव खामानि मावनो मोजां जागोन। दा गोबां बाथ्रा जों खोनाफैदों, खोनानायसो, नंगौ नङा। खिन्थु जुदि नंमारगौब्ला गासैखौबो मावनाया मोजां, जों बेखौ लुबैदों। आरो गोबां बाथ्रा दंबावो, दिनै जों बारा बुंनो गोसो गैया। आङो दिनै जोङो इउनाइटेड फराम हिसाबै जिखिनि खामानि मावदों, जोङो पार्सनेलनि थाखाय जों मावाखै। जोंनि लोगोफोर, जोंनि दुखु दाहा गासैखौबो माने सल्भ खालामनो, जोंनि मोदैफोरखौ हुगारनो, जोंनि लोगोफोरनि मोदैफोर गनायखौ जों जेरैबा हुगारनो हायो, जेरैबा खोमानो हायो, बेनि थाखाय जों नांदों। दिनै बयबो मिथिगौ मानगोनां रन्जन दैमारि सारखौ। बिथाङा दिनै मा अबस्थायाव दं दिनै रावबो बुजिया, रावबो नायहैया, रावबो गाहैया, सायावल' बिथांनि मुंखौ लायो। सम जायोब्ला बिथांखौ बायदि बुङो। नाथाय जों थांग्रा, जों नायहैग्रा, मासाव खेबसे थाङो जों, मासाव माब्लाबा खेबनै जायो जों नायहैनाया, जों मोनथिगौ। बिथाङा दिनै काइलिपारा टेनिफिबिएननि मोनसे आन्डाराव फिसा मोनसे न'आव दं। जेल नङा बियो, सेल। जेलाथ' बिराद गिदिर जायो, नाथाय बेखौ मोनसे रुमाव दोनदों, साबि मारि थेनानै दोनो, ग्रिल होनानै। जों मोनथिदों दाखालि बिथांनि जे नाब्लासारनि ओरै साइडजों गासैबो हाग्रा जाजोब्बाय, हाजोसो नालाय, ओरै गोजौ ओरै गाहायाव हाग्रा जाजोब्बाय। खोरखिफोरजों हाग्राफ्रा मानफब फैबाय। दाखालि मा जाखो, जिबौ, एखेबारे जिबौआनो दं जाहैबाय। नाब्लासारा सानबाय माबा मोनसे, बे बेन्दोंआ मानफबजोबखानायखा नालाय, बेन्दों खोमा सानदों। जेब्ला खाथियाव थाङो होमबा एखेबारे रे खालामो, सौनोसै, एखेबारे सौथारनो नागिरबाय। मा खालामनो दाना, बेखौ बुथारनो थाखाय बेनाव खुनु लावथि गंसे होआ, खुनु सिखा गंसे गैया, जेबो गैया, खालि लाइटार गंसेल' होनाय। बेबायदि अबस्थायाव दिनै बिथांखौ दोनदों।
सौथारसिगौमोन जिबौआनो। दा बिनि दायथ'खौ सोर लागौमोन? बेनिखायनो जों खावलायदों एटलिस्ट थांनानैथ' नायहै दिनै मा अबस्थायाव दङ, एटलिस्ट सावरायहै। आरो बेबोथ' गैया। बुङोब्ला बायदि बायदि बाथ्रा बुंगोन। दालि ओंखाम हुनु सेन्ट्रेलनि माइरं हुनु सुवा। आरो जेला मा बुस्थु बयबो मिथियो। दालिफोरा सुवा, ओरैनो सङो, गोखै मोनजालायनाय। जोंनो फोरमायदों। दुखुनांथाव। थेवब्लाबो दिनैसिम नाब्ला सारा बा रन्जन दैमारि सारा मालाबाबो गावखौ साना। खबर लायो, जों थांनाय लोगो लोगो खबर लायो। माब्रै दं रायजो राजाफ्रा, मा सिन्था खालामदों, मोजाङै थानो हो, फोरमाय, सावरायहै, गामि गामि थांनानै सावराय, रायलाय। उन्दै बैसोआव हाबा लानाय होबथा, ड्राग्स गान्जा बेफोरखौ होबथा बिथाङा बुंहरदों। आरो रायजो राजाफोरा जेन गावजों गाव नारा नाथा जाया, गाज्रि मोनलायनाय जाया, बेफोरखौ नोंथांमोना बुजाय, जोंखौ थोनहरदों। जों सावरायदों, जों दिनै मोनथिबोदों। नाथाय मा खालामो, दिनै जोंहा गभर्नमेन्ट गैयिखाय, गभर्नमेन्ट दंब्लाबो जोंथ' गैया, जोंखौथ' सैखाया। दा जेखि जाया जों जि आफादनि खामानि हिसाबैनो जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स इन्डिया मावबाय थादों। जोंहा रावखौबो बेसेबां बुंनांगौ गैया। जोंखौथ' दिनै गोबां बाथ्रा मानसिफ्रा गोबां बुङो, बुंथों, जोंहा बेयाव जेबो बाजानाय गैया। जा मावनांगौ मावलांबाय थागोन। आफादनि सोद्रोमाफ्रा जेलनिफ्राय गवागौमानि, मार्टियास नखरफोरा मोनागौमानि, बर' लाइमोनफोरा एनडिएफबिनि अनगायैबो लाइमोनफोरा मोनागौमानि, साख्रि बाख्रि मोनागौमानि, समयसाया जोबागौमानि जों जेसे हायो बुंलांगोन, नाजालांबाय थागोन आरो मावलांबाय थागोन।